गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ काजलगावनि लक्ष्मी फुजाखौ बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बेखेवना होबाय। चिरां जिल्ला काजलगाव 63थि श्री लक्ष्मी फुजा आरो मेलाया रंगिना संगिना हाबाफारिजों जागायबाय। बे मेलाया 8 नभेम्बरसिम 12 सान जागोन। काजलगावनि 63थि श्री लक्ष्मी फुजा आरो मेलाखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। लोगोसे बिथांजों बाहागो लाफायो एमपि रोनग्रा नार्जारि, एम रनजित बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी, एमसिएलए अमर बसुमतारी, माधव चन्द्र सेत्री, जिल्ला बेंगिरि, एसपि आरो गोबां ओनसोलनि मेलेमजिबिफोरा बाहागो लायो। 12 दिननि बे मेलायाव थानाय नङा जौ जुवा, थागोन बर'नि सोरां मन्जु थियेटार, बर'नि सावथुन, नागारथाला, सार्कास, मिना बाजार आरो बायदि बायदि। कालिंदुवार बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बर'आ 3 नं टिक्लौसुबा गामिनि आफादनो आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रांनि चेक राननानै होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कालिंदुवार बियाबनि एमसिएलए बिथां दिलीप कुमार बर'आ 3 नं टिक्लौसुबा गामि समाज आफादनो गामिनि थानसालिखौ मोजाङै लुफुंलांनो हानाय बायदि गामि आफादनो आलारि सोरां बिथांखिनि 2 लाख रांनि चेक अनसुंथाइ राननानै होदों। बिटिआर सरकारा जेरै खोथा होनाय बेबायदिनो खोथाफोरखौ लासै लासै मावफुंलांगासिनो दङ होनना बिथां एमसिएलएआ फोरमायदों। माखासे समफोराव बेबायदि अनसुंथाइफोरखौ मोननो हायाखै, दायो बिटिआर सरकारा फैनायनिफ्रायसो जों बेफोर अनसुंथाइफोरखौ मोननो हादों होननानै रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। थाला बन्द खालामदों खैराबारियाव। खैराबारि दखरा एबसुआ खैराबारि समबाय समिति लिमिटेडनि मावख'आव थाला बन्द खालामना होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि समबाय समिति लिमिटेडआव गोदानै थिसनजानाय सेक्रेटारि मासियाव बैसो बारनाय आरो नम्स गैयै बिनायसाखौ मोगा मोगियाव फज'नानै सोदै सायख'ना थिसननायखौ लानानै खैराबारि एबसुआ खुद्रिस जानाय फोरमायबोदोंमोन। नाथाय खैराबारि समबाय समिति लिमिटेडआ एबसुनि खावलायनायखौ जेबो मान होयैयाव दिनै बे थाला लागायनाय हाबाफारिखौ लायो। बे थाला बन्द हाबाफारिया सोलिगोन जेब्लासिम समबाय समितिया सावरायलाया अब्लासिम बे थाला बन्दआ सोलिगोन होनना फोरमायदों खैराबारि दखरा एबसुआ। मुंख्लं दि जाब्रां गोसोखां फुटबल ट्रफि टुर्नामेन्टआ मेहेरगोनाङै जोबलांबाय। बे दाननिनो 15 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायनानै चिरां जिल्लानि अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव खुंजानाय मुंख्लं दि जाब्रां फुटबल ट्रफि टुर्नामेन्टआ मैया 28 अक्ट'बर खालि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय हाबाफारिनि गेजेरजों जोबलाङो। जेराव बे हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, एम रनजित बसुमतारी, एमसिएलए अमर बसुमतारी, इउपिपिएलनि गाहाय नेतारि राजु कुमार नार्जारिजों लोगोसे देंखोगिरि फुंबिलि बसुमतारी आरो गोबां आलासि बिथांमोनहा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे जोबथा एबा फाइनाल खेलाखौ बादायलायदोंमोन खायलाबादा हान्टार्स एफसि आरो बेनि हेंथायै A2 MRLD एफसिआ। जोबथानाय बुब्लियाव खायलाबादा हान्टार एफसिआ 1 आरो A2 MRLD एफसिआ 2 गल होनानै A2 MRLD एफसिआ देरहासार जायो। गोग्गो समाज दानांगौनि नोजोरजों एबसुआ हानजा सुरदों। चिरां जिल्ला बिजनि दख'रानि सिङाव थानाय मंगलियान दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स जानाय, जौ जुवा आरो फुजा मेलानि मुङाव खेला होनाय बायदि थासारिखौ लानानै मंगलियान गोजौ फरायसालि आरो थुलुंगा सोलोंसालिनि फरायसाफोरखौ लानानै हानजा सुनाय हाबाफारि लानाय जायो। बे हानजा सुनाय हाबाफारिखौ बेखेवना होफैयो चिरां जिल्लानि लोगो जिल्ला बेंगिरि रिंकु मोसाहारि बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाबावनो हायो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी, लोगो गाहाय नेतारि जयेन बसुमतारी, बिजनि दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारि, गाहाय नेतारि मिजिं दैमारि, लोगो गाहाय नेतारि सोरांसार दैमारि, लोगोसे दखरा आफादनि दैदेनगिरि मावथि आरो मंगलियान गोजौ फरायसालिनि गासै फोरोंगिरि, मंगलियान दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय माहारि आफादफोरनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना बाहागो लायो।
ब्रैथि सेरफां बान्था जोलुर गेलेनाय बादायलायनाया जोबलांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सेरफां जायख्लं इउथ क्लाबनि बानजायनायाव रुंसारि प्रिसन दैमारनि मुङै खुंनाय जोलुर गेलेनाय बादायलायनाया जोबलांबाय। हाबाफारियाव बाहागो लायो BPFनि MCLA प्रेस मुसाहारि, उदालगुरि जिल्ला UPPL नेहाथारि रतेन्द्र दैमारि लोगोसे मेथाइ खनगिरि महरै बाहागो लायो इलिसा बर', निता मणि बर' आरो बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि गेमस्रि दैमारिया। जोबथा बादायलायनायाव ओनसोलनि रायजो जा बिथांमोना बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबलाङो। लोक्षि फुजानि बुब्लियाव सा 150 गोरिब सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि गसाइ निसना गोजोनस्रि हाथाइसालियाव सरकारि नङै फसंथान मानव सेवा संघनिफ्राय गं 22 गामिनि सा 150 गोरिब सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों। गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बायदि देग्लायनि गोजोनस्रि हाथाइसालियाव खुंफुंनाय खुंगा 47थि लक्ष्मी फुजा माइनाव फुजानि मुसुखाखौ दान होदों मानव सेवा संघनि आफादगिरि जाफुंसार कन्ट्राक्टर बिथां बिरखां बर'आ। बिमा लोक्षि फुजानि मुसुखाखौ बेखेवनायनि उनाव गोजोनस्रि हाथाइसालि कमिटि एबा लोक्षि फुजा फालिग्रा आफादनि बानजायनायाव गोरिब नखरनि सुबुंफोरनो कम्बल राननानै होयो मानव सेवा संघनि मावथिफोरजों लोगोसे लोक्षि फुजा फालिग्रा आफादा। खौरांगिरिनि सिगाङाव गोजोनस्रि हाथाइसालि फुजा कमिटि एबा बाजार कमिटिनि बोसोनगिरि हाब्रां नार्जारिया फोरमायदि 28, 29 आरो 30 अक्ट' सानथामनि हाबाफारिजों देग्लाय खुंगा 47थि लक्ष्मी फुजाखौ खुंफुंनाय जागोन होनना बुंथियो आरो समाजनि गाज्रि गोहोम खोख्लैग्रा गेलेनायफोरखौ होनाय जानाय नङा होननानै बिथाङा रोखायै बुंथियो। मख'नो गोनांदि लोक्षि फुजानि गोथार सानाव कन्ट्राक्टर बिरखां बर'आ साफ्रोमबो सुबुंफोरनो जाफुंसारनायनि थाखाय गाहाम हामलायथि बावहरदों। सालाकाथि सातबिन्दोआव MCLA देरहासार बसुमतारी आरो खुंफुं आफादनि आफादगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्मनि खौरां मेल। 10थि जतिन इस्लारि गोसोखां जोलुर ट्रफी फुटबल बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा। क'क्राझार जिल्लानि हानजा फारसे सालाकाथिनि सिङाव थानाय 2 नं सातबिन्दो गामिनि जोहोलाव सोमला गेवलां गेलेग्रा फोथाराव सालाकाथि गेलेमु फोजौखांग्रा गौथुमनि बानजायनायाव फैगौ 30 अक्ट'बरनिफ्राय 10 नभेम्बरसिम 10थि जतिन इस्लारि गोसोखां जोलुर ट्रफी जोलुर बादायलायनायखौ खुंफुंगोन। फैगौ 30 अक्ट'बर खालारखालि माखासे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गेलेनायखौ बेखेवजेननाय जागोन। बेखेवजेननाय गेलेनायाव बाहागो लागोन पर्बतजरा FC आरो सन्डियाग' मार्शेल FCनि गेजेराव। मुकेश आम्बानीखौ बुथारनो हुमखि, गोख्रों रैखाथि होदों आम्बानीखौ रैखाथि बिफाना। रां कुबेर मुकेश आम्बानी जौ फैदों खैफोदनि हुमखि। भारतनि दोहोनिसिन सुबुं बिजनेसमेन मुकेश आम्बानीखौ बुथारनो हुमखि होदों। सुलुंनि बायदिब्ला मुकेश आम्बानीखौ इमेलनि गेजेरजों हुमखि हरनाय खौराङा सिगाङाव फैदों। रिलायन्स दारिमिननि चेयारमेन बिथां मुकेश आम्बानी जौ फैदों गेदेर खैफोदनि खौरां। मख'नो गोनांदि मुकेश आम्बानी बिथांनाव 20 कौटि रां दाबि खालामदों आरो बे दाबिनि रांखौ होआब्ला मुकेश आम्बानीखौ बुथारनो गोख्रों हुमखि होदों। बे जाथायनि सायाव मुकेश आम्बानीआ मुम्बाइ थानायाव गसं थिसनबाय। हुमखि होग्राखौ हमनो पुलिसआ बे समाव गोख्रों नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि सोर उदखारिया आरो माबे हानजाया मुकेश आम्बानी बिथांखौ बेबायदि हुमखि हरदों बेखौ दासिम मिथिनो मोनाखै। जाथायनि सायाव नायबिजिरनाय हाबाफारिखौ पुलिसआ गोख्रोङैनो जागायबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। UPPL सरकारा आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला धोनस्रि बियामनि रौता जौगाखां खोन्दोनि गासै गं 14 गामिफ्राव 2 लाख रांनि चेकखौ राननानै होदों। बे चेकखौ राननानै होयो धोनस्रि समष्टिनि TCLCC मासिगिरि रुजुग्रा मोसाहारिया। TCLCC मासिगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिनि बेबायदि हाबाफारि लानायखौ रायजो राजाफ्रा जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव UPPL दोलोखौनो मदद खालामगोननि खोथाखौ रायजो राजाफ्रा फोरमायथिदों। आथिखालाव बेरेखा हान्जाफ्रा UPPL सरकारखौ जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। नाथाय बे बाथ्राया थार नङा होननानै रायजो राजाफोरनो फोरमान होनाय नुनो मोन्दों। सिगांनि खुंथायाव थानाय सरकारनि समाव गोबां प्रसेस खालामनायनि गेजेरजोंसो बेफोरबायदि सुबुं मोनोमोन। नाथाय दिनै सोमोनांथावै UPPL सरकारनि समाव जेबो प्रसेस खालामालासिनो बे 2 लाख रांनि चेक मोननायखौ सोमोनांथाव होननानै फोरमायथियो आरो सरकारखौ बाख्नायो रायजो राजाफ्रा।